मिया जे अमा हेकी जे भाइरेल जे खाइमानि ती kaisa sengrot mandai blok komotini bising kelaijak cinti pramotha pati office kaisa press meet ma khaikya khaiman ka mo haino tini jeo dipu de borma song jeo ma haki je illegal je kok samani mo putale jeng pati bai link bo kurei kisu kurei pati rok jeo ma he siddhanto na hamani Sopon Deborma kaisa jini di pramothani Saka Songgothon Sodor District ni Vice President borok to je party je rule samani অথবা जों जे निर्देश मोन अमसे संमा खाइनाय हाइपनो जों पार्टी रक जेमा हाइकै अमो हाइ जागाबो अमो हाइकै मा खाइनाय रने जों रां चानानै हाइ खाइनाय दकरै आं अर कयना मुजुङो तिप्रा मथा होइते आं रिक्वेस्ट खाइना मुजुं जेता इलिगेल जेताउ दिपु देबरमा जों जेमा हाइकै भाइरेल खाइदोंमोनि सोरां जाति होइते अमनो दाति दातिकै बन्द खाइनायनि बागै तेगिसा नों रिटार्न सावै तिप्रा मथानि अथवा बुबाग्रानि नेतृत्वे जेमा के हामिया जे खाइदोंमोन अमनो दाति दाति रसैना बागै आं मान्दाय ब्लक कमिटिनि पक्षंगै तिप्रा मथानि अंगै आं आवेदन खाइजाबो इमिडिएटली अमर रसना बागै तांनि बागै अरो किसु ताबो तिप्रा सारक थानचां माने जरावो ओ थानचानो सामुं बुबाग्रानि नेतृत्वे ताबो एडिसि हाबं फाइमेन 8 मास ओ 8 मासो जों ताबो सरकारनि मानथाय सप्ताय होइते जों पुनरो ताबो आबरत रैसिमियाखौ जे तंमनि राज्य सरकारनि जे रेगा जे सामुं खाइथं आसो खाइमान तंगो अथवा जिनि एडिसि प्रशासन होइते जों चिजा लामा चिजा खाइ दंगो पीडीएफ फान होइते अथवा निने पञ्चायतनि जे डेभलपमेन्ट फान होइते किसे मिसे जों सामुं खाइजाय दंगो भिलेज कमिटिनि पक्षंगै आसुकसि गे किन्तु जिनि सरकारनि कोन एकटा कतगला चिनि गरक सामुं फाइमानि अमरते जों कोनो जों सिगला बदन जों निर्देश रिया सपन देवनो जों निर्देश रिया किसुनि अमाय जे इल्लिगेल जे कक साइदमोन आंखौ अमन आं बागै आं माने तिप्रामथंगै आं दुखजनक खायतान बागै खाजानि ताखुकताय बुकचम अरो किसु बिडे अथवा रुलिंग पार्टी र दिपु देबरमना काइसा माने उसिंखला खाइमा काइसा माने चुकलि सिगै ओ तिप्रामथनि बुमुनो हामिया खानि बागै अबताव बुबाग्रानि नेतृत्वे बुबाग्राना बुमुखां कसम खाइनानि बागै अबताव माहिगि खाइ दंगो अ चक्रान्तनो दारि दारि बन्द मा खाइनाय ताखुक दिपुनो आं बनो हामिया सामानक गया नों जदि अमा हाइकै जों नुगै दंखा सपन देबरमा अथवा सन्जित देबरमा जदि अमा हाइक दंखांखाय काइसावता चिनि सिस्टेमिटि दङ अरो पार्टी लेभेल दङ अथवा चिनि ब्लक लेभेल दङ डिस्ट्रिक्ट लेभेल दङ नों फाइ अरो इनफरमेसन खाइमा खमु ताम बागै नों इनफरमेसन खाइफैया चिनि नलेज जों ताम खनाया अमो काइसा जों जत्न वानसन दरकार जारा चिनि जे तिप्रा हास्तिनि जे बरक वानसुदि गाहामकै ताबुसुक जारा जों जे तिप्रा मथानि इंगै जों अरो प्रग्राम होइते सुरु खायै निनि ड्राग्स एवारनेस जों खाइ दङ जों ताबु एडिसि हापां फाइमानि यागुलो निनि प्रग्राम থেকে सुरु खायै निनि ड्रागनि होइते जों मुक्ति उनानि बागै जों ता एवारनेस खाइ दङ जागा जागा थाङै जों बासन लय दङ अमनो तारातारिखै बन्द मा खाइनाय चिनि सिगलारक आगामी भबिष्यत अथवा थिनांग जों तामुं थांनो अ सिगलारनो जों रिक्वेस्ट खायो बुमा जों रिक्वेस्ट खाइ दङ हाइपनो नों जेमा हाइकै ताबु इलिगेल केसेस कक साइ दंमोनि अमन्ति जों खुद दुखजनक जों तिप्रा मथाङै नों अमो इमिडिएटली दिपु देबरमा नों खरकसा नों तिप्रा मथानि आदं दंखाय ताम बागै जों इनफरमेसन दफाया अर जों मानसनो दरकार जारा ताबु चिनि जेव सां सापिनि जारा ताबु ब्रक जेमा हाइकै रांचाव तिप्रा मथानि उङै रांचाव निनो स्किम दमा हाइ रांचाव जे साइ दंमोनि नों ताम बागै पार्टीव नों फाइ नों इनफरमेसन दिया अमो जतनो चिन्ता खाइनान दरकार काजे जोंनो बिचार खाइमा खमु नों दिपु देबरमा नों सानाय सब आं प्रश्न खाइना मुजुङो ठीक नों तिप्रा मथाना हामजागो बुबागाना हामजागो आं अमनो सिगार खाइनाव तामन बागै नों अरो थानचानि मारिनो नों हामजागै दंखांखाय पार्टी काइसा लेभेल दङ पार्टीनि काइसा सिद्धान्त दङ नों अरो मान्दाय काइसा हेडक्वार्टर पार्टी अफिस दङ ब्लक लेभेलनि होइते चिनो मान्दाय पार्टी अफिस नों ताम बागै फायै जोंनो इनफरमेसन दिया पार्टीनो ताम बागै नों इनफरमेसन दिया अमन्तै खाजानि ताकुकताय बुकुकजों जों जतखन पर्यन्त बुबाग्रानि जे नेतृत्वे जों अरो ताव थानचानि मारिव जों सामुं खाइ दङ अ सामुंनो बद्द खाइनानि बागै अ सामुंनो अरै परै खाइनानि बागै तिप्रा मथानि सामुंनो गाहाम खाइ दमन नमुनो अम कालि सिलानि बागै बर अमा हागे इल्लिगेल कक साइ दङ
ang te kaisa request khaina musungo serang satini je tisanai ime dille nang omata isa bono tanai omono sikar khaina ne bagai ang koijabo je serang satini ngoi nang je tisanai nang omon nang patini hoite sidanto na hari nang sir sengka nang tamu khaigo ma ke nang ime dille nang ma ki tisa ang media bondro nang sana musungo media bayro nang sana musungo je kuno ekta media press khaina ne segang kaisa patini kaisa rule tongo o rule mote nang omo totho সংগ্রহ খাইয়ে kaham kui sungoi nung kaisa viral khainan tongmani tobe nung kemto patini sidanto sara nung patini simung kore dipu bob poto tong atho di kore dipu bob poto tong atho dipu tammo samung khai tong nung omo singe boi nung patio si sidanto khaya nung omo nung sungnan dorgat tongmani sarang satini media bai jati sana nang bono diko siang bono hanja tok saya hai bono nung omo sedang nung cinta dana khayai omo hai nung tisaya tonghe kuk kaham kunang asa khayo immediately omo তাড়াতাড়ি বন্ধ খাইনা বাগে আং ত্রিপুরা মথানি 11 নং মানদাই ব্লক কমিটিনি পক্ষঙ্গে আং রিকোয়েস্ট খাইজ নং দার দেখে মনো তানানি বাগে আং কইজাও তিনি ফুঙ্গ থুমা বাসাवnya आं मोबाइल खुलुगै नेट खुलुगै नायनायनि आनि मुंगै रांसाव होने बेलायखिनो हामबिया भिडियो बर फेक निउज नामैनै तिनि भाइरल खालायतोखा अथच अब पुरा टोटाली फेक अब हाइबर जे रांसाव इनसिल सामानि बं तिनि कुनु प्रूफ प्रमाण गरै हाइपेना आनो साजागैनै सिनि बुवागारानि थानसानि जे मारिनो सोबायना बागै गोबांमा बदल अर तिनि मानजुइनै अर या सुजाक दङ जोंनो थानसानो खरां सोबायना बागै का प्रोग्राम पर जे काहे काहे जे बर कक्सिल जामानि जे रांसाव साव मानि टोटाली बर जे 13 तारिख हांगारानि दिनो बर program khanya hinai chini mothani khorsa khornyo teinai kbama bodoni boro oro shebna haka program khaine boro business khanya hinai jani munda muthungna ro ke sung to o jinis no to kun dino saja gya sung bo thamna nangna hinai sung bo written paper ro ya phalaija sini sdp san thani bo gakai boro committee janma kare bc ni body na bo janma kare ke tofan sung khaman yagulo sung boro be thangi kok sale kya अब हाय तो ताबुंग सिचुएशन तो बेला हामिया ए प्रोग्राम नि मुंनो नायने गोबां बरचिनि बर देराय दंलाय इफेक्टेड दं तो टोटाली YouTube फ्लो नु खाखाnya जों टेबलेट सालाजा ड्राग सालाजा माने केफेक सावैने गोबां बर एक्सिडेंट दंलायो थैलाय दंलायो के जों अबनो टोटाली जों खलायमांला हनै बंनो बादा खलायजकसे बर सुनो कयो जोंनो अब मा खलायने जों थानथि पारमिसन सानजा प्रोग्राम सेटअप खाजा हनै बर बार कयो के जों आ दिनो पाइजकसे ताइन दिनो बर हायनो हाय आनो कल खायो प्रोग्राम चालना बागै सिनि लस थाङि तखा दारा जोंनो अब कासा माब्र सानका जों ननो जानुजालिया बडिनो साजालिया के बर चेयारमेन बडि बायबा कक सालाकिया के बर दाम सानाय खुसि खलायना रहनि बर सासाव रां हादिउ काहेपेनो जों मोथांनासे कक साव जों अर कुनु करे अब नों यागलो जों साका ताबो तो तैसे कोरोना पेंडेमिक चलितो नाइट कर्फ्यू अब बर बसाका अब हायरक जों कुन दिने एलावरिमिया के बर तिनि चिनि कक सामानो मानिलिया बर तिनि गभर्नमेन्ट टीटीएडीसी हापां स्टेट गभर्नमेन्ट नि बर रुल नबो बर तिनि नालिया फलो खालिया सबाई बर टाइम लिमिट क्रॉस खैने बर प्रोग्राम चालुखा चाल थमा यागलो बर ताबुकै प्रोग्राम थमा यागलो बर ताबुक साव सिलचाव रां चाव हुनै रां मा सामा करे के बर तका साका नगनि रां र चाव हुनै के जों तोर नगनि रां चाना तो ककरै आं तो वाइटीएफ नि सदर डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट नि आं वाइटीएफ नि सामख्लाय दं युथ नि सामख्लाय दं अर तो आं रां चाना कुनु प्रॉब्लम करे इको ककरै अर तो बीसी नि बॉडी दं बॉडी रं थानि साबो उगो दं दाइ ओंकै गासिनि रांना बा आं बाकी जों चाइमानै नेबा के बंनि थानि जों थामा करे रां साना करे टोटली फेक बंगरा आं कुनु दम हमकी दमकी रमा करे बर तिनि आसकै हामियाकै सेदाबै साका चिनि मथानो दुर्बल खाने बागै बदनाम खलायने बागै तगाय साका बर सब जोनल वाइस चेयरमैन ता जति सब जोनल वाइस चेयरमैन कुनु अपॉइंटेड करे कुनु घोषणा करेको खब खलायको सब जोनल खाबजायको हापेन बरखाय अबनि न बुमु कयजन अबनि कुलुगो लिडर दङ जे ब पोस्ट लिडर बंनि मु खबजायैने बर यही सुरै हामिया फेक्स नामै साइटो कतेगा सबर सब सेन्टर नि रां 12,000 सावहैने सब सेन्टर नि रां तो जों तर साइसि मानया और तो जों चिनि कुनु लिंक सिंना करे जों वाइट टेबिंग नि और yang थांगो
थानसानि कोनो जों गपिरि दङ जा जा जों प्रग्राम खालाय दङ इंगाकै अब तो बिसिनि बेपार के बिसिनि बडिनि बर रक दं जुदि अब जों रांचालै दंखाय चिनि बडि रन करप्शन माबा बर साकमो बर तिनि कुनु बं तिनि कुन करप्शन करे नाहार नामिनि सामखुं एकदम ठीक ठाक चलि दङ के तिनि बर जेआर सानाय कयेकजन पार्टी गुबुन पार्टी मिलुगैने बर हामिया किक्लानिया बागै हामिया साना बागै बर कौनो तिसाव एक अथच बर कुनु अर पट करे शॉर्ट करे अरन्यर बाहारै नै तंनाय रक्सि आसनको nin mungke आनमुं सपन देबमा po poto tong सदर डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट